मानिया बे सारा दाना होनबाय बियो प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालाय एसे जाबावबाय आंखौ होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय बेनिलायनो कारापसन खालामाखैनो परिबर्तन सरकारलायनो आरो होबावनो नोंसोरो भट होबावनो परिबर्तन सरकार नांगोन नोंसोरनो जोंनि लाइफआ एखेयानो थागोन कारापसनानो थागोन फैसा गैयाबा साख्रि मोनखाया बिटिसिआव बे सियर जाखाबाय बिटिआरआ मोजां होननाया बेनो परिबर्तना बेनो नामा गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो बे माहाजोनफ्राल' थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै Oh my god इन्जुर खना खना थाखुमासो मालाबा टयलेट हैदसाला माबा टयलेटसो होनलायलांबायलै खुगाफ्रानो बोरैबाल' ओंखारलायलांसै टयलेट सेर माबा न' खना सेर थानासो भिडिअ खालामनो गोनां जाबाय नङाब्ला जोंनिया सार प्रमदनि सार रन्जित बसुमतारिनि आगदा आगसिनि मानसिफ्रा होसोनो नागिरो गिलायलांबाय आङो दहाय फुङावबो माबा माबि बुंनानै आयै आं बोरैबा गिनायसो मोनदोंमोन हस्पिटालाव थांदोंमोन बावहायबो मोजें मेगन खनाल' नायो गिनायानो बोरैबासो मोनलायदों थेवबो गिनायखौ बबेबा खनायाव गामसा थफ्लायाव थख'नो खाना दोननानै आं दोनथ'नानैब्लाबो स्रोदसो न' खना इन्जुर खना थानासो आङो भिडिअ खालामखुमादों हस्पिटालाव थांदोंमोन जोंना बिबोनाङा असे बिबोनां हौवासा सासे दङ नालाय बेबो एसे जा दुस्थ'खाथार गथ' सानै दं बिनि फिसाला सासे आंबो लाबोना दोनफैबाय फोरोंफैबाय दा बिनि आथिङा एसे उसुबिदा जादों नालाय साइलेन्सार पाइपआ दाखालि गोग्लैनानै खामदों नालाय आं सिभिल हस्पिटालाव एडमिट खालामनानै दोनदोंमोन बावहायनो दोनै गोबां सम थाबाय दा ओंखायनो बारा खोथा बुंनो नागिरा आं रन्जित बसुमतारिनि सार माबानि फैबायसो नामाब्रा गिलायलांबायलै गोन्दा गोन्दि सेंग्राफोर फैदों गिलायलांनाय मोनसेलाय आं ओरैनोबा माने रन्जित बसुमतारिनि आरो नैबे जोंना EM सरिलै खमा खालाम EM नङा CEM आं बेखौनो EMसो होनफ्लांगारदों CEM बावहायबो दानो बेनि CEMनि मानसिफोरा फैनानै दा बेखौ सौथारनांगौलै गारिजों बिदि होनना ख्लाब सौना थांगोन जोंहाथ' आरो माने सेंग्राफोर बिराद बुजाबनाय एसे थाखुमानोसैलाय जानाय नंला गिनायबो मोनलायलांबाय आं न' खनाजोंसो थाना भिडिअ खालामखुमादों नालाय एसे गिथाव बाथाव मोनलायलाङो बोलो फोरानायाव अस्ताद बिसोरो अस्तादथार हाग्रामा सारना मालाय हेलिकप्टार लाबोबावबायलै प्रमद बर' सारा माब्ला लाबोगोनथाय थाखा फैसायाथ' बान्दोल खना खनला बहाबा बथलाव बयामावनो बहाबा मायावबानो गोन्दा गोन्दि जाथारबाय नालाय ओरैबो नायनो गोनां औवाबारिजों सोरबा थंनो होनानै होबा जादो आरो मा दालि ओंख्रिया जिखियानो जाला जोंना EM रन्जित बसुमतारिया एक्स NDFB जायफ्रा दाउ ब्रयलार गोदाना जानाय बिथांमोननो साख्रि होबाय आरो जायफ्रा NDFBनि मुङाव मुंख्लं जानानै थांबाय बैफोर न'खरफोरनो साख्रि होबावबाय थाखा फैसा लायालाबानो थेंक इउ रन्जित बसुमतारि धन्यबाद नाथायबा आङो मोननै मोनथाम बिहामजोखौ खावलायगोन जे रायजो राजाखौ अननानै निसिमानि रायजो राजाफ्रा नोंथांमोना सोरबा UPPL नो भट होयोबा आंहा बुंनांगौ जेबो गैया आरो बावखुंग्रि समस्तिनि रायजो राजाफ्रा UPPL नि सोरबा लिडार दङब्ला बै व्यक्तिनो भट होयोब्ला आंहा बुंनांगौ जेबो गैया रन्जित बसुमतारिनो थैनोबो भट दाहोथारदे रायजोफोर मानो होनना बुंबा बिनि खुगाया लेथ्राथार मोजां नङा दा गावनि बिपदाव खैफोदाव फैगासिनो दङ माब्रै नै माबा प्रिया बसुमतारिनाव इनभल्भ दंफालायोनो माथो निउसावसो ओंखारसो गारलायदों गिथाव बाथाव आं गिनायसो मोनबायलै ओरैनोबा केसजों जोंहा जाबजानायखा हाइनेस केस गोनांखा नै जोंहा 2 थारिखआव सेप्तेम्बरनि 2 थारिखआवनो कर्ट गाहैबावनांगौ सार रन्जित अननानै फैसा हरोब्ला मोजां जागोन कर्टआव जा उकिलफोरनो फैसा आयदै हा बिखा सादों आयदै बिखाबो सालायलांबाय कर्ट गानो थाखाय फैसा हरोब्ला मोजां जागोन रन्जित बसुमतारि हामबायसै दे लोगोफोर बारा गोलाव खोथा बुङा रन्जित बसुमतारिनि सायाव बा रन्जित बसुमतारिनि नङा नैबे बिटिआर गभर्नमेन्टआ जब होनायनि सायाव बै मादैया
मा बुङामोन आरो बै लाइमोन सासेया मा फोरमाया जों बेखौनो एसे खोनासंना लानि दे रायजोफोर। रनजित बसुमतारिनो भट दाहोथार, एखेबारे भट दाहोथार। बिनो भट होनाय माने नोंसोरो गावबा गावनि आथिङाव रुवाजों ख्लाब दानना लानाय जागोन। खारन बियो थगायसुला, दुनियानि जोबथा थगायसुला बियो। बर' जाथिखौ थगायदों होननानै बुङोब्ला रनजित बसुमतारि, NDFBफोरखौ थगायदों होननानै बुङोब्ला रनजित बसुमतारि। मोजां मानसि नंखाथारा बियो, भट दाहोथार। आं गिनायसो मोनबायलै। दोनथ'बाय दे रायजोफोर। आरो माखासे बाथ्रा बुंनाया गोरोन्थि जादोंबा क्षमा होदे रायजोफोर दे। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। आङो फंसे खोथा होननो सानदों। दानि BTRनि साख्रिनि ओंखारनायखौ आं दुखु मोनदों। दिनै आंहाबो फिसा हौवाया दङमोन, दानि फरेस्ट डिपार्टमेन्टआव होदोंमोन। पासआथ' जाखादोंमोन जोंना, फैसा हैनो हायैनि जायाखिसै। आंनावनो फैबाय बिसोरो बुधबारखालि फैनानै रायलायहैदो होननानै बुंबाय। शुक्रबाराव रायलायहैदो होनबाय। बिस्थिबारावथ' 9:30 जाहैबाय। आरो ओमफ्राय गावनो थानाय नङा शुक्रबाराव होननानै सुनिबाराव लेंहरबाय। सुनिबाराव थांबाय जोङो, जोंनाव फैसा बिबाय 8 लाख। ओमफ्राय फैसाथ' जोंहा गैया, मा खालामनो। मालायहा होलांबाय 8 लाख। ओमफ्राय जों एथ' खस्थ' मावबोनायजों आङो कुसुगाव समस्तियाव आङो प्रेसिडेन्ट जाबोदोंमोन। आं बे समाव उकिल मुसाहारि सारा देरहाबोबाय। आंनो गामि साब्रै कालेक्सन खालामनानै बयबो देरहाजोब्बाय। बे समाव दोहौ जाबाय, गिलु फालु दोहौ जाबोदों। देरहादोंबो जोंनि कुसुगाव समस्तियाव। जोंनो कालेक्सन खालामजोबनानै रम्फाजों आंजों बेसे मोजां देरहादोंमोन। दा जोंखौनो नायफिना, जोंनि फिसानि साख्रियावबो सिन्थाय थाखा बिबावो। बेनो जाबाय BTR सरखार होननाया। BTRआ मोजां होननाया बेनो, परिबर्तना बेनो नामा? गैयिफ्रा थाखाखौ होनो हायाबा माजों साख्रि मोननो? बे माहाजोनफ्राल', थाखा गोनांफ्राल' होनानै लाथोंसै। जोङो गुवाहाटियाव कर्टआवसो केस हैनांसिगौ, होनबासो बुजिसिगौमोन। थाइसेबो नाङा होनलाय। आं होनबाय आंनो नाङा, मालाया होदोंबाबो आं होआ, आं खस्थ' मोनबोनाय मानसि होनबाय आङो। मानिया बे सारा। दाना होनबाय बियो, प्रमद सारनावसो सोंनांसिगोन नोंनिया बिदिबालायसो जाबावबाय आंखौ। होमबा प्रमद साराबो लिंक दंफायो नामा थाखा लानायावलाय? आं बिराद दुखु मोनदों। बेनो परिबर्तना, थाइसेबो फैसा नाङा होननाया, 5 फैसाबो नाङा ओरै मोनगोन होननाया, दासो गासिबो 8 लाख 9 लाख थाखा लानायासो गासिबो साख्रिया मोनजोब्बाय। जोंनि एरियायावथ' गैया सासेल'नो हिनजाव मालाय, बेबो मोनबाय। बेनो जाबाय परिबर्तना। सोर थानो गोसो जाबावनांगौ बाहाय बेबायदिबा? इसे मोजां लिडार दंमोन जोंहा, जोंखौथ' नायसननांगौमोन ना। जों सोर दुखु मोना जानो? आंबो एथ' खस्थ' लाबोनाय, गारि गह्रा सालायनानै। इलेक्सनावबो आङो 18 बार गारि लांदोंमोन आङो। एखमबा 1800, एखमबा 2000 लादों। बिनि फैसाखौबो मोनाखै आं। इलेक्सनाव आङो 80-90 हाजार गारदों। आंना फिसाया दाबो रायगासिनो आंखौ, मिथिदों बोरो मानो जेबो मोना होननानै रायो। एसे एनै मोनबाय हनै, बेबो लोमा। 1 लाख थाखाखौनो आखाइयाव दैनो मोनाखिसै जोङो। सासे प्रेसिडेन्ट जानानै 1 लाख थाखायानो आखाइयाव दांनो मोना जोङो। होनबा जोङो बे परिबर्तनाव थानानै मा मोनबावनांगौ? फिसाफ्राबो साख्रि मोनाबा, सोनो हायाबा दलर जिरायनानै थानोसै आं एबाराव। जोंनाव बेबायदि थाखा बिनो नाङामोन। 8 लाख, आयौ थाखा होबासो मोनो 8 लाखआ। आयौ बिदि जायो। सोलायजोबदो रायजो राजाफोर गासिबो। जोंनो रागा जोंनो ओंखारबाय दा नै। आंहाथ' अमेन दे खालामबाय माबायाव नारेंगुरियाव 7,000 गोजों खारदों बाहायबो आंसो खरस खालामजोबदों। दै लायनाय मा लायनाय आंनि गोसो गोरबोआवसो दंसै। एथ' खस्थ' खालामनानै जेबो मोनै। आरो बिनि सायाव लोमजानाय, आंहा बिसि गोबाव लोमजादों आङो। मास मोनसे टाइफड जालायलायदों आंहा मिटिं खुङै। बाव सोरबा थाखा हरदों आंनो? रावबो हराखै आंनो। आंनि गोसो गोरबोआवसो दङ। रायजोफोर एबाराव गासिबो सोलायजोब। गासिबो साख्रि मोनैफ्रा गासिबो दाहो। जोंहा एबाराव मोनसे लानानै परिबर्तन खालामनांगौ। साख्रि मोनैफ्रा बे थाखा होग्राफ्राल' होजोबथोंसै। आंनि बे मोनसे रिकुवेस्ट बियो। आरो
गुवाहाटि हाइकर्टआवबो थांनानै जोङो माबा हैनांगौ केस हैनांगौ बेबायदि थाखा लानायखौ किन्तु 85 84 फोरनिफ्राय लानानै 96 मार्क मोननायालागै मोनाखै आं सिनायनाय जाय माने फैसा होआखैमोन फरेस्ट गार्डनि आरो ओमफ्राय फरेस्टारफोराव 91 92 मोननाय आं सिनायनायफोरानो मोनाखै होमबा अबे लेभेलाव जों फोथायबावनो जेनेबा बिटिसि गभर्नमेन्टखौ जोंनि मा होनो काउन्सिल गभर्नमेन्ट परिबर्तन सरकारनो मा परिबर्तन सरकार जाखो होमबालाय होमबा माबायसा मानसियाथ' मोनदों होमबालाय 96 मोननाय 91 मोननाया जुदि मोनाखैबा जेनेबा आंनिखौ बुंबाथाय आंनियाबो बिदिनो 94 95 नि खाथियाव थागौमोन मिस्टेक जानाय कुइसनफोरनि मार्कखौ होबाथाय जेनेबा माबायाव फरेस्ट गार्डआव कुइसनानो मोनबा मिस्टेक जाखादोंमोन जानायालाय रिटेनाव जियानो जा भिसिडिसि आवबो मोनासै आङो फरेस्ट गार्डआव मोनासै माने भिसिडिसिखौ आं बारा एक्सपेक्ट बानायाखैमोन देलाय मार्कआ रिटेनाव खममोन नालाय माने 60 प्लासमोन जायखिजाया 62 63 बिनि लाइनाव थानांगौ किन्तु फरेस्ट गार्डनिखौ एसे एक्सपेक्ट बानायदोंमोन आरो मानो होनबा गोबाङानो हादों होनदोंबाबो 90 प्लास बिदि मोनाखै बुहुदानो सोरबा मोनदोंबाबोथ' जेनेबा 94 96 फोरावथ' मोननांगौमोन ना माबोरै थालांखो माने ट्रान्सपारेन्सिखौ इसोर होनो हाया माने रिटेनाव इखिनि मोनदो बेनिफ्राय भाइभायाव इखिनि होनानै मेरिटआव ओंखारबाय बेबायदि माने ट्रान्सपारेन्सि होनो हायाखै इसोर जेनेबा बिटिसि गभर्नमेन्टआ बेनो लायनो कारापसन खालामाखैनो परिबर्तन सरकार लायनो आरो होबावनो नोंसोरो भट होबावनो परिबर्तन सरकार नांगौ नोंसोरनो एबारनिफ्राय माने एकदम सियर जाखाबाय आं मिन्थिना मोनखाबाय जोंनि ग्रासरुट लेभेलाव बे बिटिसि आव जाय गभर्नमेन्ट फैया माने एकदम कारापसना दंखायो थाखाथारो फैसा नङाबानो सोलिया आं जेब्ला प्राइभेट स्कुलाव मावना दंमोन बे स्कुलनि माबानि थाखाय रेजिस्ट्रेसननि थाखाय दानियाथ' दा स्कुल नांगौना रेजिस्ट्रेसन नांगौना बेनि थाखाय आं खारथिंदोंमोन दै बे ब्लक लेभेलनिफ्राय लाना डिस्ट्रिक्ट लेभेलसिम फैसा होआबा फाइलखौनो साइनखौनो दोरोदा नों आरो सेक्रेटारियेटआव थांबाथ' बुंनोनो नाङा फैसा गैयाबा फाइलानो आग बारायखाया बेयावनो कारापसनखौ मिथिखायो कारापसन दं होननानै थेवबो एसे एक्सपेक्ट बानायदोंमोन गोदान सरकारनिफ्राय जि माने जबफोराव बारा इदि कारापसन जानाय नङा खोमा होगोन खोमा जेनुइनलि होननानै खिन्थु मिथिबाय दा होआसै सासेबो सिनायनाय लोगो मोननायखौनो खोनायाखै मार्क बुरजा बुरजा मोननायखौ होमबा आरो मा एक्सपेक्ट खालामबावनो नोंसोरनो बुङा माने इदि माने दुखुथ' जायाखै थालांनायनि खिन्थु बुस्थुफोरखौ होनदो आरो इबायसा माने एसे एक्सपेक्ट खालामदोंमोन आरो जेनेबा कारापसन गैयि जागोन मागोन होननानै खिन्थु दा जि नुदों माने जि मोनथिदों कारापसनाथ' जाखादों 100% मानो होनबा सासेबाबो मोननांगौमोन दा सिनायनाय लोगो इमान बुरजा बुरजा मार्क मोननायफोरा नङा होमबा आरो जुदि मेरिट बेसिसाव जामारदोंबा इसोर ट्रान्सपारेन्सिखौ मानो होनो हायाखै रिटेनाव माने इखिनि मार्क मोनदोंमोन एकदम क्लियारलि खोन्थाखानाय माने इखिनिनिफ्राय काट अफ लांदोंमोन बेनिफ्राय भाइभायाव इखिनि मार्क दंमोन ओमफ्राय भाइभायाव इखिनि मोननानै मेरिटफोरा मोनलांबाय बिदि होननानै मानो होनो हायाखै इसोर जेनेबा ट्रान्सपारेन्सिया बोरो आरो आङो मार्क मोननायनिखौ RTIबो होना दोनदोंमोन बेसेबां गोबाव जाखो एसे गोबावबो जासाबबाय खोमा आं सानाखै नायबाथाय मिथिगोन मेसेजखौ दासिमहालागै जेबो रिप्लाइ गैया आरो आं मार्कआ बेसेबां होननानै RTI होदोंमोन आरो डि डिमान्ड ड्राफ्ट 10 रुपिस होनानै अफलाइनसो होनांगोन नालाय अनलाइनथ' RTIबो होनो हाखाया बिटिसिखौ अनलाइनावनो गैखाया नालाय अफलाइनसो होनांगोन RTI होनोबाबो दालाय जि जाबाय मा लाबबाव माने दुखुथ' जायासै इदि मानो होनबा बेलेगावबो प्राइमारिना दोनखादोंमोन ना माने बिटिसिनिखौ इदि फोथायनो हाखाया मा बुंनो जेबो लाब गैला इफोरखौ सानबाय थाना जायखिजाया मिन्थिबाय इखौल' जि लाब गैया बिटिसिआव जि गभर्नमेन्ट फैबाबो जोंनि लाइफआ जेबो चेन्ज जाया जोंनि लाइफआ एखेयानो थागोन कारापसनानो थागोन फैसा गैयाबा साख्रि मोनखाया बिटिसिआव बे सियर जाखाबाय एबारनिफ्राय भट मोननाय नंला दे आंनिफ्राय आरो नेगेटिभ केम्पेइनसो खालामग्रा जासिगोन एबारनिफ्राय नोंसोरनि भिउ पइन्टसिम लांबाय सरि नोंसोरनि पइन्ट अफ भिउ अपिनियनफोरखौ शेयार खालामदो दा माबायसा आरो सोर बेसेबां मोनदोंमोन आरो फोथायबावगोन नामा बिटिसि गभर्नमेन्टखौ नोंसोरो
ग्रासरुट लेभेलनि जोंनि गभार्नमेन्ट जायखौ होनोना फोथायबावगोन नामा नोंसोरो कमेन्ट खालामना बुंदो दा